आङो इउपिपिएलाव जइन जाबाय আজি दिनै आङो 45 बोसोर आं रिक्सा सालायदो दिनै खस्थ' खालामना फिसा फिसौ खाब्रै दङ 45 बोसोर आङो दाना रिक्सा सालायसो आंहा जेबो गैया बेखौ मोनाखै दाबो दङ आंहा लाइसेन्स साइसेन्स सब दङ गुवाहाटियाव दङ रिक्साया थेवबो कत' मानसिया किमान मोनबाय आदा आं जेबो मोनाखै दाबो आं एरखम दं दिबाखै आं न'खरखौ सालायना लाबाय दङ बे 3 बिगा हा दङ बेखौ दोननाय जालाय जाबाय थादों दाबो आं सरकारनिफ्राय आंखौ मोनाखै नै दिनै जोंहा इमान गिदिर गिदिर मानसि दङ बे जेनै जाला आरो बे जबकार्डनि फैसा आंनिया कार्डखौ दङ आं फैसा मोनाखै मोनाबा जे दिनै कार्डखौ मा खालामदों बिसोरो लाना थांबा आंनो फैसा होआ लांदो दिनै कार्डखौ ओमफ्राय नम्बरखौ लिखायनानै बिसोरो मा खालामदो दिनै नोंसोरनि कार्डआ नै नालाय थांबाथाय हरबाय बाखिखिनिया दा आजिखालि आं जबकार्डनि फैसा गैया आरो दिनै अट' मानसिया न' मोनदो अट' मानसिया माबा मोनदो खिन्थु आंहा एख' गैया दा नै आं लकडाउन आं दा दिनै थांनो हायाखै मोनबायदि रिक्सा दङ दाबो आं थांनो हायाखै एख' गैया दा आं माथायाव सिन्था खालामबाय थायो एख' गैया होमबा नै दुखियाफोरखौ मानि मिथिया इमान खस्थ' जानाय मानि मिथिया दिनै जबकार्डनि फैसा मोनाखै मोनाखै हाजिरा खालामलाबो दा किबाके न'नि बाहाय फैसाखौ किबाके फिसा फिसौबो हरबाय बेखौनो दोनलाय बेखौनो जालाय खालामनाय आं बिनिफ्राय मा बुंबावनो भाई दा आं न'आव जना दङ लकडाउनाव एख' अबस्था गैया आं नै बिखौ बुंनाय आं